हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय जों सा लोंखांबाय दा ओरैनो जिरायनानै दङ जा बार मोनदों खर' सादों गगा मोननो नागिरदों एसे गारमायाबो साबाय थादों ओमफ्राय खर'आनो इदि ओरै थिं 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 सादों गगा माबाबानो खर' साग्रा जाबाय आंखौ दाना आवगोल आंनाव खर' सायामोन गगाल' मोनोमोन खालि दानिया गगा मोनबानो खर' साग्रा खर'आसो साग्रोयो आरोना ओमफ्राय उनाव गगा मोनो बेबायदि जायो आं बाबाया एवोनो आं दुगैनोसै माबा माबि सुनांगौ दङ ना बाबाया दुगैखांबायना बाबाया एवथोंसै दे गारि आखिजोबना लादों बियो होननाय आथिङावसो फरायो बाबा लेखाखौनो ए मा गारि नायनायनि ट्राक हाय होनो दे हाया हाय होनो दे हाय होनो दे ओरै हाथाया होननाय बेसे गोजों जाखो दहाय फुनाया होननाय एसे जोंदोंथ' मेथाइ जायै जायै गोमो जाबायमोन बाबुनि हानाया सनानि बायदि गोमो जादोंमोन लाबोदों बाबु एथ' फिसा फिसा सिंग्राया बै दखाननिनो ना बे आंनि आं जाया सिंग्राखौ आं बेखौ खावसे हर बाबु दे खावसे बिसिनायाव दा गोलैबा मोस्रोम फैगोन ini 치크구나 치크야 어? 마구 자야지 왜 안 나기든 비야 동그리 걸리다 갈라집든나 응? हरनाय बेखौ खेबनो आं हर थां साखन्द्राजों लांजागोन हरो ओइ Oi. Ultra jabai मोजाङै दोन दोननाय दोननो रोंगोना रोङा दोनै खेबनो रोंदों दोननो रोङाखैना उल्था जाबाय समानै दोन मोजाङै दोननाय ओइ दुस्ट' ओरैसो दोननांगौ दा आइमोनहा थांनो नागिरबाय नै जोङो बाबुजों आंजों ओरैनो लामासिम ओंखारबोफादों मोनासि जाबाय आंना मोनायाव बारा मोजां नुवा केमेराया ओमफ्राय आंना गाराङा एसे मारैबा जालायबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै ओमफ्राय नै मोनामानि मावगासिनो दुर्गा फुजानिया ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय